Tabung sini Boram Genang ex minister Mecang Mebar Kumar Jomatiano Lamsok Mungkok Narugnani Bagai Koi Jau O Jorano Bono Yafar Jabo Jo tono dibor kaham. Good afternoon to everybody. Tini jeng di Pramotha Party ini puila plenary session khai tongo. O plenary session ni chini khorok dok chini or pandani tuipang chairman chini bikerangkhol Gori Songgori yang tang joto na bumung kuliah bono puila hambai marogo boni loge chini most beloved sabto chini khachuksa chini young dynamic leader chini bubagra podut kisu debol mano ang pipeline hambai marogo te boni loge Cini joto senior leader, cini LOP, bunang-bunang Onimes Deborma, joto cini bunang-bunang MLA, de cini edisini CEM, Purno Chandra Jomatia, de joto cini Phai Manda Phai cini Okrarok, senior leader ang Paipaya, Hambai Maronai, Kulumnai, cini Tibrat Mothane Ongai, te ane Bekti Kotane Ongai. Tapi bocine hasil sampai ni final, Sarah tiba rajun ini final, cini tiba Pramotha Party na hamjag nai, cini bubagra na hamjag nai, cini warrior, cini khachuk sa taku bukrono, tiba Pramotha ni enggai, bubagra ni enggai, ang pipeline hambai khakchang ma ya faru. Senam bubagra saka. All the Pramotha are warrior. Onek borok saimeyana warrior ni othotamo. Warrior sabono hin. Warrior ni meaning otho belai kotor. Warrior mane sing kiriya sing hano hamjag nai. Dofana hamjag nai, oben han warrior, sausis genang, kebun kiri kebun lachia, dofani bagai hani bagai, samang khai nai, thui di nai, abanu hino warrior. Tar mane sing jotor di Pramotha ni, sini volunteer neta saputarok. Cini hani bagi dofani bagi sing warrior. Tini sing balai kapal kaham. We are most lucky people in this world. Tanggai cini khud bubagra, hani nokphang, hani malik. Suno bonetri roi tongu, suno mo tujul tongu. Boni leadership nandaro, sing tipra sarok, tansani marigo, sing tipra Pramotha khai tongu. Boni bagai, sing balai ke kapal kaham, cini borok, sing jesaman kosto mantung, dukho mantung, kintu the last but not the least hamahai, sing thuina nai tong pro, sing kemana nai tong pro. Sing oroi pora ing dong pro, cini bubagra, cino pai kota pai ka, cini bang bos hamang kai pai ka, bos cini kapal kotor, bosin laki sing kapal kaham, sing bubagra maman de bagai, bore bang khakago, cini warrior dog, di Pramotha ni warrior dog. Balai kakak serangjak
खातुंजाक तंथकजाक चिनि हा दफाने बागै जों सामोंख्लायनाय नरक साइमानो तिब्रा मथा मातो 2 বছর अंख 2 বছর बिसिंग अनेक को सांगजों आगखा चिनि इतिहास लाइबु मागो आं नुगियाखो कम से कम चिनि तिब्रा मथा पार्टी हाय दे श्रृंखला पार्टी आसेगाजों थानसानि मारि हामजागोने मारि जों 2 বছর माथाव जों फुनुगरिखा अमतिप्राय लाइबु मागो कुसुं कुसुं जुग जुग अ लाइबु मा हिस्ट्री अब रेकर्ड दंनाय 2 বছর बिसिंग जों 3 जन सरि 13 जन एमएलए जों मांखा तब जों विधान सभानि अपोजिशन पार्टी सेकेंड लार्जेस्ट पार्टी इन त्रिपुरा चिनि एडीसी गो चिनि सरकार दंगो 17 जन चिनि एमडीसी दंगो मात्र 2 বছর तार माने जों साइमानो चिनि बराबरक जत शिक्षित समाज बुद्धिजीवी कर्मचारी सिक्ला छात्र जत्न ताबक साइमानो चिनि तिब्रा मथा पार्टी जों आगोई दंगो थानसानि मारियाव जों आगोई दंगो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे बने लिडारशिप जों जत्न जों थानसा जों दिनै हा दफानि बागै जों सामोंख्लायनाय जों केवल वानामा करै जों केवल किरिया बोरै बागै आं आंनि जीवननि किसे काहिनी मा सानाय आं ख्रक सखक करैनि चराय आं खक दुखके परेगो आंनि जीवन आं अनेक स्ट्रागल खालायखा आंनि जीवन काहिनी साके मुक्ति फायनाय आं अनेक बुक्तो बुगिंखा किन्तु आंनि लाकी तामो आंनि कपाल गाहाम आं ट्राइनि सिनि आं जखन क्लास 8 परेफ्र आं क्लास 8 परेफ्रनि सिमिनो आं बुबाग्राबाय सिनलायगो बनि बुफाबाय आं सिनलायगो दिनै महाराज कृत विक्रम किशोर आं सिनलायगो बनि बुमा महारानी बिबुदेव आं सिनलायगो आं क्लास 8 परेफ्रनो अब आंनि कपाल गाहाम आं अनेक साहाय्य माखा बर'नि थानिगो आंनि दुख कष्ट आंनि बिरमानफ्रा बर आनो चुबाखा आनो चिनि महारानी बिबुदेवी बनि बोसा हायकानो नुगो चिनि महाराज बुफा कृत विक्रम आनो बोसो हामजाक आनो थांबो माइचारो बरनो थांगा माइचारोगो नांखे बो रां पुजानो रिगो अब आंनि कपाल गाहाम बोरै बागै चिनि राज परिबारनि बरक रक गोबां चेष्टा खालायगासिनो चिनि हाममारिनि बागै चिनि कृत विक्रम बायसो आनो कक सागो आं बोनो सोङो महाराज नोंथां तिप्रा फाइया बेसेबां नोंथां कलकाता मां शिलं मां दं कलकाता मां दं आं एकदम बोनो सोंगा आपरो गोथां दंखो बहानो सागो मेबार आं मुक्ति क्लाइगो हि सागो तब गणतंत्र जुग आं कुनो मन्त्रिया कुनो मुख्यमन्त्रिया आनो बुइफाइ साफायबायगो रां साफायो हाय साफायो साख्रि साफायो आं रमाय आं दुख नांगौ आमन बागै आं माजे माजे बखा दुख नांगौ आं तिप्रा फाइया आंनि बर'ना आं नुगो हाजार हाजार बेकार गरिब बायमाचाया किन्तु आं मुक्ति क्लायो आं कुनो क्लाइमेया गणतन्त्रगो आंनि कुनो पावार करै नसो आंनो बुबाग्रानि गाहे दंगो सङै दंगो किन्तु आं नेवनि इच्छा मते आं सामोंख्लायमेया आं नुनो पुरनखे रिमाय हेनबो आनो वाइसा साव दुख नाङै बगो साव बनि परिबारो अनेक बड़ कष्ट माखा बनि बागै आं दिनै आंनि बोखा पगमाया आं प्राय 30-40 बोसोर सिगां बरन नुगजाक आं सिजाक बनि बुफा कृत विक्रम बुसुक बर' गाहाम बुसुक बर' सिम्पल बुसुक माया गोनां बुसुक उदार माइन आं मकलबाय नुखा बनिबां ताखौ बोखरक
जों अनेक बुक्तो बुगिंखा जों गोबां पार्टी खायलायखा किसाखौसो जों मानखा जों बनो गर्व मा खायनाय आं खुद बिकारांखौल बार मा सागो आं बनि छात्र जों पहिला बिकारांना बनि छात्र आं बनि मास्टार बतिनि जोंनो बनि दुख खायमेनि बागै ब बलं थाङै सिलायतेगै बतनो तीनटा सिद्रिखा जों बनो मुइतमा माननाय बनि परेव तीन टीजेस आंदोलन खायगै गोबां मानसिनि बस दुख मांखा दांगा नाका आसि दांगा अनेक बरो आसि दांगा आसा एखना आंगाफ्रो सिगला बसो आसि दांगा बस जों दुख मांखा इसुजि तेलेमरागो आं तेलेमरान चराय नक साइमेना पूरा तेलेमरा टाउन आ सरक पेट्रोल पाम्प रक जत्तो जमातियान जागा तंमानि आं आरा आतरो जों करिखा बसो दुख मांखा जों आसि दांगा उथिं बरो रक जे बरक टाउन तंनाय रक जों तंमालिया बनि परेगो टीजेस आंदोलन बाय टीएसएम आंदोलन बाय ते टीएनबी आंदोलन बाय बरो बाइक दंगै संविधान संशोधन खालायगै जों बरक डिस्ट्रिक्ट काउन्सिल मारिखा जों माननानै करै आजागा संविधान करै गोबर संविधान संशोधन मा खालायखा सुत तिप्राने बागै अब कम कथाय दाखु बखरा नक साइमाग्लाक सुत तिप्राने बागै बरक पार्लियामेंट बिल पास मा खालायखा अ तिप्रा सरक न का 6 शेड्यूल फाने बरन मारि सिनाय जोंनो बर एडिसि बागरिखा 1984-85 किन्तु जों साइमाखा जिन अकरा वान सकमानि आं ताबो जों मुइतमा खायनाय जिन सामतरन त्रिपुरा नगेन्द्र जमातिया रतिमोहन जमातिया जिन हरना देवरम टंखो बिकारांखल टंखो ते गोबां माने दा बुमुखलिया बर बुसु कष्ट खालायखा 18 बोसोर बर चबा खालायखा मुभमेन्ट खालायखा 18 बोसोर परेवसो बर डिस्ट्रिक्ट काउन्सिल मानु जिन त्रिपुरा मथा मात्र 2 बोसोर मात्र 2 बोसोर जिन त्रिपुरा मथा तफोर अनेक आगबजाक जों अनेक बिरोधी दल लोग सालायगो सीपीएम कांग्रेस बीजेपी सालायगो जोंनि दाबि न मानो हांखाय जों सीपीएम मा खालायनाय जातीय पार्टी मा खालायनाय कांग्रेस मा खालायनाय बीजेपी मा खालायनाय आबा भूल जों इतिहास परेदि जों साइमानो तेलेंगाना बाहाके मानखा आरो टीआरएस तेलेंगाना राष्ट्र समिति तेलेंगाना नि आंचलिक दल टीआरएस बरो दाबि खालायो तेलेंगाना मानु कोनो बीजेपी दाबि खालाया कांग्रेस दाबि खालाया सीपीएम दाबि खालाया झारखंड बाहाके मानखा आरो आंचलिक दल झारखंड मुक्ति मोर्चा बरो दाबि खालायखा जों झारखंड राज्य मारिनाय आंचलिक दल झारखंड मुक्ति मोर्चा दाबि खालाय बरो झारखंड माखा अब इतिहास जिन नेत्राव सालायो आं सिगां नुखा जिन दाबि मानो हांखाय जों बीजेपी खाय नांनाय कांग्रेस खाय नांनाय अब भूल बनिमां दाखु बुखरक नर वानसना दरकार जों दिन तामनबां अरो फाय जिन बुबागर नेतृत्व बनि लिडारशिप तानि अरो जों फाय जों अरो फायबानि कारण जों तामनां जों मुक्ति नांगौ जों यक सामा नांगौ आंखागा जे अरो फायरक जत्तनो बखाबिन दंना जों सासाले सालसा जों मुक्ति मोननाय जों यक सामा मोननाय आं बिहेस खायो जिनि बरक सिना नांगौ ताकफोन अनेक बरक सिया खथिं बरक रक जों जे थगे जाक दंमानि बिरमान माइन दंमानि जिनि मानथाय मायां दंमानि आबनो जों जिनि बरक रक दुखंना नांगिया रोंगिया जों बरक खासिया जों बुबे बेंगाय जाक मानि बुबे चिकन नुक जाक मानि बुबे थंजाक मानि आबनो जों
बोखाव जलायनानै सिया जों लाजिना सिया जलायना सिया चिन बराव रok awa चिन दुर्भाग्य ताखौ बोखोराव बनि बागै तिनि आं अबनो सानाय जत ताखौ बोखोराव चिनि 2 दिननि सेसन चिनि गोबां माने ता गाहाम कक सानाय आं खागागो दिन सालनैनि सेसन आगामी दिन तिनि कर्मसुचि तिनि फिचार कोर्स अफ एक्शन जों खालायनाय जों जतबाय सालायगै जों थिनांनि सामंनो जों खालायनाय आं खागागो ताबक जत्त तिब्रानि बरक रक जोंनो नाहरै दङ बरक तिब्रा मथा नाहरै दङ बरक महाराष्ट्र नाहरै दङ सारा तिब्रानि बरक रक 14 লক্ষ বরক রক ताबक असेचन बर नाहरै दङ आबो सिमिया सारा उत्तर पूर्वांचलनि बरक 8टा राज्य नर्थ इस्ट बरबो नाहरै दङ तिब्रा मथानो ताई चिनि सारा भारतवर्षनि बरक रक उत्तर पूर्वांचलनि बरक रक ताबो जतनो चिनि महाराष्ट्र नाहरै दङ तिब्रा मथा नाहरै दङ आबनि बागै जों बहाक राग मांनाय जों कसरां मांनाय जों थानसा मांनाय जे बरक कसरां जे थानसा अ जिनिस बेलाय कत ताखौ बोखोरक आनि टपिक तमानि लिडारशिपनि कक सानानि आं अनेक परै फैखा लिडारशिप भाग खालायनाय जों पुइला जों कसरां मांनाय जों साहसी बरक मांनाय किरिया मांनाय जों जे बरक किरिनाय आबो थैनाय जे बरक किरिया आबो मोथांजाकनाय कक कहे तं ताखौ बोखोरक freedom is not given freedom should be taken चिनि मान थाइनो जोंनो बैरिया चिनि मान थाइनो जों सेइस मानानाय our demand जों जमनो सेइस मानानाय केव जोंनो रिया आवन बने तोय तंदि न बहा क्राकंदि बुइबे ता थंजाकदि बुइनि कक ता खनादि चिना हरमं काहे तंगो चिनि जों गेटार टिपलेन जों सान तंगो आर्टिकल 2-3 आवनि उद्देश्य जों सामंख्लाय तंगो आं खागागो तिनि 2 दिन सेसन चिनि आं बलाय काहामंनाय आं हायनो हाय जत्तनो हाजाल सामपानि फायनाय आनि रांचाकनि ताखोकते बुगुक संनो आनि पाइपलाय हामबाय आनि तिब्रा मथाने अंगै आनि व्यक्तिगत अंगै ते आनि परिवारनि अंगै आं जत्तनो आनि खुलुमाया फरै आनि करम मथायखा तिनि तिब्रा मथा आयग्लकथों चिनि बबागर आयग्लकथों हामबाय